गिबियावनो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोनसे एपनि बागै आं भिडिअ बानायगोन। सिगां आं बे एपखौ खोनानायनि सिगां दाख्लै आं YBY नि मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअ बानायनायाव माखासेया मोजां मोनदों आरो माखासेया गाज्रि मोनदों। गोबां सोरबा गाज्रि कमेन्ट हरदों, सोरबा बायदि बुंदों। बेफोर जेबो नङा, बिदि माबायाव थाखायो, ससियेल मिडियायाव बेबायदि मानसिफ्रा थाखायो, रोनावलाबायग्राफ्रा। जानांगौ बिसोरो YBY आव हाबफेराखैनो, बिनि बागै बेहा नलेज गैया, बेखायनो बियो गोबां खोथा बुंदों। बे जेबो नंला दे। आरो मोनसे खोथाबाव, जाय YBY आव ओरैनो रेजिस्टारल' खालामना दोनदों, बिथांमोनाबो YBY आव थारैनो हाबनो गोसोथारबा, खामायनो गोसोथारबा रिसार्चखौ खालामाला, ओरैनो रेजिस्टारल' खालामना थानाङा। आं बेखिनिखौनो बुंबाय। आं दा मोनसे एपनि बागै खोन्थागोन। बे एपआनो जाबाय, नोंथाङा बे एपआव बिगेस्ट केसिन' बे एपआ, नैबे एपआ नोंथांमोना ओरैनोबाबो गोबां मानसिफ्रा टिन पार्टि गेलेयो, नङा होमबा? हयथ' गाज्रि कमेन्ट होग्राफ्राबो गेलेयो जानो हागौ बेखौ। जों गोबां टिन पार्टि गेलेयो। माखासे टिन पार्टि एपफ्राव जोङो मेकिं खालामनायखौ नुनो मोनो, नाथाय नैबे बिगेस्ट केसिन'आव आं गावनो गेलेदों, गावनो गेलेनानै आङो मोनदांदों बेहाय मेकिं जेबो गैया। जोबोद गेलेनो मोजां। बेखायनो आङो नोंथांमोनखौबो बेबायदि मोजांखौ गेलेनोबा होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। आंना नेटवर्कआ एसे प्रब्लेम जादों, ओंखायनोथ' कानेक्सन जाबाय दङ। आं गेलेनाया बारा गोबाव जायाखै, सप्तासेफोर जाबाय। आं बारा गेलेथाबबाय थाया थानायालाय, ओमफ्राय आङो बे सप्तासेनि गेजेराव आङो मालाबा गेलेनायाव आं नोंथांमोननि सिगाङाव आं उइड्र रेकर्डखौ देखायगोन। आंनि उइड्र रेकर्डआ नैनो आं नैबेखिनिखौ उइड्र खालामबाय, साक्सेसफुल जाजोबदों। बिदिनो 2-3 मिनिटल' लायो एकाउन्टाव फैसाया फैनो। जेबो गिनांगौ गैया, बेहाय मेकिं जाया। जों गुबुन टिन पार्टि गेमफ्राव जों मेकिं खालामनायखौ नुनो मोनो। माने नोंनाव ट्राय नांबा बेनावबो ट्राय नांनाय, आंनाव गिदिर टास नांबा बेनावबो गिदिर टास नांनानै माने जुजि होलायनानै माने फैसा लुथिना लांनाय, बेबायदिखौ नुयो। नाथाय नैहाय बेबायदि नङा। नोंथाङा मोजां दिमाग बाहायनानै बेहाय आरामसे रांखौ खामायनो हागोन। बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ। नोंथाङा गेलेनो गोसोबा गेलेनो गोसो गैयैया गेलेनाङा, गेलेफेरै मानसिया गेलेनाङा, आरो गाज्रिबो कमेन्ट हरनाङा। आं बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय। आरो जायफ्रा बे गेमखौ गेलेनो गोसो, आं बे भिडिअ'नि सिङाव आं लिंकखौ होना दोनगोन, बे थांबानो जाबाय।